आयु आठथा जालायलायबाय दाबो सफैया जै थगायबाय अलालै बियो फैगोनदां दा मोजां मोजां जाहोहरनां गोसा खुसि जानायनि ओइ प्रिया मना लाबोलाय बाजाराव मैगं थाइगं बेदर दावदर लायनां न' ओमफ्राय आइया मा बेदर जायोमोनथाय आं मिथिया मालायबा मा जायो गावबागाव संनानै जाहोहर आं हले संना जाहोखाया एखमबा जायाबो नालाय आइया माखौबा फैबा मालाय फ्रिथि संगोन दा नोंहालाय मा नों खामानि मावनांबावलासो फ्रिथि फैबाथाय गावनो संनानै जाहोजोबखासिगोन नों उन्दुल' जादो उन्दुनानै जानायनि आहा मानसिफोरनो मोजां होनजानांगौ ना गाज्रि होनजानांगौ मा गाज्रि होनांगौ बेलाय अनलायनायसो ना बिब' बिनानाव ज' अनलायनानै संसार जालायनायनि मोनसे नेरसोनसो दा बेलाय समाजावलाय मा होनो मा होना मानसिफ्रालाय मोजांबो होनग्रा दं गाज्रिबो होनग्रा दं जेरै बे होनग्राफोरखौ सैमाजों रुजुयो सैमाया जेरै बिगोमाखौबो सोङो मालायखौबो सोङो सोंग्राया बिदिनो सोंबाय थाखायो बेफोरखौ बारहो दे मा लायो लायदो आं हले बे न'आव थानोसो बालायलांबायहाय दाथा बेलाय नोंनिसो खोथा जाहैबाय ना दाबो जायाखै नामा आइना माबा दोनलांनानै फैदो आंखौ हाबाब बेरे फुङानि मा गोब्राबबायखो नोहालाय सिखारबावाखै बेयो जावैसोमोन हानो दा सिखारा थाबावो नामा माबार फैदो आंहा ओरैनोबा गोसोखौ सोरबा फैसि मोनदों मा सोर फैलाबायनांगौ जाखो र' दे माबा रेडि जा आयु खाफालाबो खाफाल माबायदि खाफाल जाखो दे आंना मालायना सेंग्रा मोजांजों लिरनानै हरो आंना बिगुमैजोंसो लिरनानै हरगारबाय आरो इसोरा फाग्लिसो जाखागोनहाय अरजालाहाय आब'आबो मानिखाबाय ओइ फ्रेडि मा फुजायाव सप्तानै गाहाम जेबो खबर गैया दबर गैया बहा थांखो नोङो हो आंखेब नों हा नोंनि खाफालाव सिन्दुर आरो मंगलसूत्रबो दंबावो गोदोनायाव आखान सानसाखा अ थारमाने हाबा जाबाय नों औ आं गुमैजों हाबा जाबाय आंखेब गुमै बिगुमैजोंसो बाव हा सोर जाखो नोंलाय बेरे फुङानि मा हगदावला फैखो नोंलाय हगदावनो सिनायबाव आंखौ खिथाना होसाय प्रिति आं सोर जाखो प्रिति आइ सोर जालायखो बेलाय माबा आयै आं गोसथोनायमोन बियो आंखेब होनो हा गोसथोनाय औ क'क्राझाराव कलेजाव बे फरायबा बोसोरब्रै आं बेखौ जाहोनाय फिसिनाय गाननाय जोमनाय इउनिफर्म कलेज फिस टिउसन फिस हो लेखा लुखा सेस होग्राया आंनि खोन्थायाखै नोंनो प्रितिया ए आंखेब आदैया नोंसोमोन आरो दानाथ' खम जारला जानोसै मा जारला जानो बे हाबा जानाय बुस्थुखौ ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदों आरोखि नोंसोरो हागोन नोंसोरो आंनो 7-8 लाख थाखा हरफिननो बिनियाव खरस खालामनायखौ बेनो फाग्लि गोसथोनाय गैया होननाया मैया बिगुमैयाबो हाबा लानानै फैबाय बेखौनो बिगुमैनाव दोनलांनो होननानै रेडिसो जादोंमोन आङो दाना मा खालामबावनांगौ दे मैया लांफाबाथ' खम जारला जागौमोन बियो माबादि बिगुमै बियो माबादि बिगुमै बिबोनांखौ हाबा लालायनो हानाय थौ नायनां जिफोर होजोबनाङो गारि गाखो नांलान्दां आंखेब नों थांफिनदो थां आं हाबा जाखानानै बोरै थांबावनांगौ फै ओरैनो गगोन नंदों सुदै मुलै मोनलाङाबा थाङा आंबो गारि मारै फै थौदो प्रिति हजों मोजां रायलायहैदिनि खोथाया बोरैबासो जाबाय गाखोलै फै सिनायाखै मानसिखौ ओरैनो गगोन सानदों बिसोरो गारि थाखाखौ ओरैनो मोनदों आङो नोंसोरखौ जाहोनो लोंहोनो थौदो आदै जेबो नङा जागोन बियो मा दाबो दोनफैदियाब्रा बे आइयालाय माबाफोरसो सावरायखोमादों नामा बिसोरलाय फुङाव फैनो नागिरनाय दाबो फैया ओंखामसो जाखांगुलायबाय उन्दुनोसो ओंखारनाया हामला आंहा माला फैयो दे दसे उन्दुनां र'
थौ सार बेखौ दिनै थिग खालामनांथार सालाखौ बोरो बे फुसुआलाय ओइ हाख्ला हाख्ला ओरै ओंखारबोलाय ओइ हाख्ला जावलिया ओंखारबोलाबो नामा हाख्ला जिरायदो सार दे आइ मोसौ ओंखारबो गोख्रैनो ओंखारबो नोङो साला बैजात इये बेनो नङा होमबा औ सार हिनजाव बेनो सानै लाग्राया औ नों मा खालामलांदो आं नोंनि आखायाव हगारबाय सार जिराय गोख्रै जिराय नोङो जिरायगोना जिराय नोंलाय हा जिरायगोना जिराय नोङो गोख्रै जिराय साला मोसौ बुरबक नोंसोर बोराय बोराया सानै साथाम लानायनि थाखायनो जों सेंग्रा मानसिफ्रा दुरबलथा जेबो हाया होनना बुंजाबाय पावार गैया होनजाबाय साला मा हिसाबै हिनजाव सानै लानो हाखो नों हा मा हिसाबै हिनजाव सानै लाखो नों बर'नि कास्टमारि ल रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मोनसिगोना मोनथिया नोंलाय बर' समाजाव जे सानै साथाम हिनजाव लानो मोना होननायखौ नों मा मोनथिगौ बुरफक मा मोनथिगौ नोङो हा नोंसोर बादि बोराय मानसियानो हिनजाव थाखानाय मानसियानो फिसा सानै साथाम गोनांखा मानसियानो बिहारि लासोमबाय थानायनि थाखायनो जों बादि सेंग्रा मानसिफ्रानो हिनजावखौनो मोननो थांला नुवाखै जों टु स्टारनाय पुलिस मानसियानो दासिमबो हिनजाव लायाखै हिनजावफोरखौबो नागिरबा मोनाखै नाथाय नोंसोर बादि बोराय मानसिया माबोरैहाय ग्रेब जायो नोंसोरजोंलाय हा जों सेंग्राफोरनानो अमिल जायो माबोरै जायो नोंसिनाव हा नों गवा दिनै आंजों गावफ्रुलांजोबखागोन आं मानो बिदि खालामनांगौब्रा प्रिया एफा अयनायलाय मा खालामा दुनियायाव बेबायदि हिनजाव सानै साथाम लाग्राखौ पुलिस लायै गावथारजोबसिगोन जोङो बेबायदि आयेन दाबाय जोङो हाबा जानायानो नोंना 6 मासल' जादों 6 मासल' माबोरैहाय नोङो बिनि बिनानावखौ हिनजाव गदाय लानो हाबावखो नोङो हा माबोरै हाबावखो नोंसोर बादिफ्रा लाबाय थानायनि थाखायनो जों सेंग्रा मानसिफ्रा हिनजावफोरखौनो मोननो थांलिया हा बिदिसो नोंसोरनि आखला हा बिजोंथ' जोङो समाजजों मानसिफोरजों दुसि जागासिनो सेंग्राफ्रा हाला बोरायासो हासिनसै होननानै हा दुरबलथा सानजाबाय जोंहा गावथारदोहाय सार गावथारदो माथो नायनानै थाबाय थाखो बेखौलाय आं बेबायदि सानै हिनजाव लाग्राजों संसार जानो हायाहाय बिराद फाग्लिखा बे प्रिया बिदिखै खालामबायलै गावनि फिसाय असेखौ मालायखौ लानाय बायदि बिबोनांखौसो लादों आंलाय ए बिबोनांखौ लानायबा दाय जाया आरो नोंनिबा हाग्ला खुरिया बेलाय मा जाखो फाग्लिफोर ए फाग्लासो होनलायबावबायहाय सार होथारदोहाय बेखौ आच्छा हाख्ला बिबोनां लाग्रा नोङो बेनि बिनानावखौ गारगोन ना गारा दे आं गारनो हानाय नङालै सार हाबा जाखांखानायखौ न'बा आंहा सावनांगोन ओमफ्राय प्रिया मैयानो आइया राजि जाखाजोबखाबाय मिलायखाजोबखाबाय ओमफ्राय मानो बिदि खालामबावखो नोंलाय मानो पुलिस लानानै फैलायबावखो गावदोहाय सार हजों गोजौफ्राव सोरगोफ्राव सुख शान्ति थाहैथोंसै रागायानो हामखाथारला आं मानसिखौनो मानिलायथारबावासो खहेहे आच्छा नों हिनजावखौ गारनो ना गाव जानो लुगैदों आं मानिनो हाया नांगौआ नोंहाबो देनां बिबोनांखौ ला आं बादि खाफालाव दंब्ला मोनगोन नोंबो साला नों पुलिस मानसिखौ बिबोनांखौ लानो थिनबावबाय हा आं हिनजावखौनो मोनाखै बिबोनांखौ लानो आं हा माथो गिबावाखैलाय बेलाय हाख्ला गुन्दालाय होनब्ला गाव मारसै गावदोहाय सार गावनोनो लेंबोखादोंबा आं नोंखौ दे नों अर्डार होबायब्ला आङो बुजिला दै आं गाव मारसै आच्छा बुंसै नोंनो बेखौ नांगोन ना नांला नोंनो नांलाब्ला आं बेखौ होनसै गावथारदोहाय सार गावथारदो माथो नायनानै थाबाय थाखो बेखौलाय गाव मारनांसिगोन होनब्ला होथारदो सार बारा गोबाव दा खालामसै दे नों गारथारनो हायाब्ला नै नोंफालाव बेखौ नुबाय नों हा बेखौ नुबाय बादा होदोलाय प्रिया गावसै बादा होदोलाय प्रिया हामदों दासो मोनदों साला हिनजाव सानै लाग्रा गाव मारसै गावदोहाय सार आंदा उदार लानाङा बेफोरबायदि मानसिखौ होथारदो आंनिबाथ' दहायनो होबायमोन आं बेखौ जाथारबायहाय सार बेबायदि गाज्रि मानसिफोरखौ गावथारजोबनांगौ सार बेबायदिनो नङाबा समाजाव गाज्रि जायो दासो मोजां मोनबाय आङो गावखायो बिदि समाजनि बेरेखा मानसिखौ
आइदै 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 मा जाखो मा जाखो मा जाखो एकदम सोरावनो मा गोब्रालाबाय थायो हारसिंलाय माबोरै जाखो सिमांसोमोन नामा मा जायामोन जानो मानि नों पुलिस लानानै फैनायानो सिमाङाव उदैयाव गावफ्रांजोबदों दाइया मावबाय नालाय जानला मोनला सिमा मोगथांजों जाग्रा जाबाय दाय माने आंथ' दायखौनो मावनाय बादि मोनाखै मा दाय मावदों आंलाय ओमफ्राय आइया माथो दाबो लाबोदिया सानसुलाय लांबाय नै फुङावनो लाबोनो नागिरनाया थगायखोना माखोसोब्रा नोंसोरलाय बिदिनो रायलायनासो थाखोखोना माखो आंखौ थगायनोलाय नांथारमारगौसो आरो नोंनो सोरबा गोसोनायफ्राबो लांफैगारदोहाय बेखौ थु मा जानला होलाबायब्रा नोंलाय हाबा जाखांखानायखौ बिदि लांफैफिनजाबावो सोरबा लांफैथोंलै लांफैयाबो माथो लांफैथो सोर गारि फैलाबायलायखो आंथ' रावनोबो जेबो खिथाहरथाराखैमोन पुलिससो फैमारबाय नामासि फैथारमारबावबायसो आरो बिसोरो बादसाखो दासो आंलाय थगायजानोसो गिलायलांबायमोन आंहा बेखौनो जानला मोनलासो सिमां नुबायमोन ओमफ्राय आइया थाब दोनबोनो नागिरनाया माथो दोनबोआखै ओमफ्राय आरो मानो सेंग्रा लाफानांगौ अबसे जेबो नङा साखि साबोद दोननो थाखाय लाफानांगौ मानसिखौ जाबाय दे फैदो दे बुरबक बोरै बिबोनांखौबो हाबा लानो हाखो नोङो बेथ' आंनि गोसो थोखानायसो ना अनेक नायबाय आं बेखौ थाखा फैसा हरबाय अनेकथा रायलायजोबखाबाय हाबानि खोथा बे फुजायाव सप्ता खननै नोंनाव थाफैनायावनो फुजा जानो थाफैनायावनो बिदि बमब्रायनानै बुरखायनानै थगायनानै हाबा लाथारबाय आरोखि मा बिबोनांबो थोआ बिब'खौबो थोआ मालाय हिनजावबो थोआ मा जातनि मानसिलै बबे फर्मुलाजों इउज खालामनानै बे बिबोनांखौबो हाबा लानो हाखो नोङो मन्दिराव मा होनदों नोङो बुरबाव थामाथां आंलाय नोंखौ ड्राइभारसो सानदोंमोन दाना उल्थासो होनफैबाय सोरहा गोसोनाय दं सोरहा गोसोनाय थाया बयहाबो थायोना जोंहा खाफालाव मिलायदों जों लालायदों नों थाब लानो हायाखैनालाय आं लादों मा नों मा गोब्राब लाफैदों बले हे जाहा था लाखानो हले जाखाजोब्बाय जोंहा बाव एरायनांगौनि सोरबा माबा बुंफैब्लानो दोरोदग्रा नङालै हे दोरोदनायनि खोथा नङालै बे आंनाव फैसा जाखाजोब्बाय हाब्बाब मानसि देदलाखब रायलायफैदोंलै बेयो हे सेंग्रा सिख्लावलाय एसे एनै साहा फानायालाय लोंलायखायोना बेसेबां 2000 3000 आंलाय बेफोरखौलाय PMK साननिजोंनो हरनो हायो PMK साना आंना मास मोनथामजों 2000 हाबो आंनि न'निखौ बाहायनांगौ आङो अबेनिफ्राय गेजेराव ब्र हाब्र' फैलायखोलाय बेबा बेजों आंजों गोसो थोलायनाया बोसोरब्रै जाबाय बोसोरब्रै बे बोसोरब्रैयाव नों मालाबा बेनो फैसा हरफिननांगोन नामा हो मादै नों हरनांगोन नामा मादै नोंबो बेनो नोंनायालाय नोंगौ हराखै बे बोसोरब्रैयाव नोंनिफ्रायबो फैसा बिहराखै बिमानिफ्रायबो फैसा बिहराखै थारमाने आं हरजोबदों मासाव 10,000 खरि लाब्लाबो बोसोरसेयाव बेसेबां जायो 1,10,000 बोसोरब्रैजों 1,10,000 बेसेबां जायो 1,48,000 हो मबाइलनि दं आरो ड्रेसनि दङ हो ओरै बेरायनाय जानाय लोंनाय रिसार्ज गैयाबाबो 6-7 लाख 6 लाखनि आथोनाबो खम जाया हरदो नोङो हाब माला बिदि बायस्लाबलायखो रबलाय आबाय प्रिति नों मानो खोन्थायाखै नों गुमैनो नों मानो खोन्थायाखै नों बोरै बिदि हाबा लाखुमानो हाखो आंखौ गारनानै हो गुमैयानो एदावबाय थाबाय नालाय ओंखायनो गलिफ्लांबाय आंहाबो नों आसा दाखामसै जावैसो हाख्ला नैबे आदै आंखेबानो लांथोंसै बेहा अनेक खरसा बुरजा खालामबाय नालाय नुवाखै आइयाबो नोगोरखा बेबो गोदाव सोराव गावनो मैया जासिलायबाय लांदो लाथोंसै होनलायलायबाय दाना उल्था होनगारलायबाय दा फोथायालां दिनैनिफ्राय मानसिफोरखौ ओरैनो जासियो ओरैनो दफा मुफा गोदाव सोराव होनलाबायग्रा बेनो जाबाय नोंनि जौबाना लांदो आगै आंखेब नोंनो लांदो बेनाव थाखा गदसेबो गैखाया हा हु फानजोबबाबो 1 लाखआनो जानाय नङा बिनि थाखाया दा दावराव दावसो जाबाय थागोन लानानै थांदो थाबनो हरा माथो गोदाव सोराव आंहा लासै सुहरगोन आं लासै होननायखौनो सुबा आं खराखौ मिथिगौ माबायदि खरा बियो बेबायदि खराखौ आंबो खालामगोन ना हे नोंसोरबादि बिगुमैयानो हो समाजखौ गुबुंले खालामनाय हो बिबोनांखौ गोसो थोनाय बिबोनांखौ हाबा लानाय बिबोनांखौ सोर लाङै रेस्टुरेन्टआव हटेलफ्राव बेरायहैनाय नोंसोरबादि बिगुमैयानो बरदोम खालामजोब्बाय जोंनि समाजखौ मूर्ख एबार खनसे जुदि बिनि मोदोमनि आखाइ होबावोबा नोंखौ थुरसि सुनाय बादि मानसिजोबगोन आं
सोरां खेब-खेबानो खामानिखि मानसियानो हायोबा 7 लाख दानो हरदो आं गालांगोन जुदि 7 लाख नों दानो हरनो हाया आं लाना थांसै प्रितिखौ आं थांसै गुमै गाज्रि दामोनसै बे खोथाखौ सिमां बायदि साननानै लादो हाय जायालै जाया आं मानिनो हानाय नङा बावसो होनना मोनथिखागौ आं नोंखौ मैयाबो नुवाखै गुमै गुमै होनबाय थानाया हाबा जाखानानैबो फिसाइ लेंनो थिनबाबो गुमैसो होनाबाय थायो बिदि जायो मानसिनि जबाना मैयासो मन्दिराव हाबा लायबाय जोङो इसोरखौ माबा होलायनानै दा बिदि खालामजाबावो मैयानो लाबोखाबा हामगौमोन आं मैयानो लाबोखानायमोनब्ला माबा मोनसे जागौमोन बियो थांनो हानाय नङामोन बियो लांथोंसै जावैसो नोंहा खाफालावनो गैखायाबा नानि गिदिरखौनो मोनखाबायबा नोङो बे आदै आंखेबानो लांथोंसै मा खाफाल गैया मा खाफाल गैया खाफाल गोनांखायनोथ' लादों आइयाबो गोदाव सोराव हा गिदिरबो थागोन उन्दैबो थागोन माथो जाखो लांदो आं रागायानो हामथारलासो बेखौ आंखौ निमाहा होदो गुमै बे जोनोमाव मोनलायासै बै जोनोमाव मोनलायथोंसै मा बे जोनोम बै जोनोम बे जोनोम बेलेग हा नोंसोर सानैया बिबोयै बिबोनाङा 280 बार जन्म लालायफिनब्लाबो आं बिसोरखौ मोनलायगोन आं जेखौ हास्थायबाय बेखौ आंनि खालामाबा नागारा मिथिबाय एखेबारे नोंसोरखौ दंस' खालामगोन आं इये आं मानिनायखायसो मानिनायलाय हे दाबो आं गोसोब्ला लाखिनो होनब्ला दाबो लाखिनो हायो आं थाब लांबा लांदो नोङो मानि बे न'आवबा मोनलांनाय नङा नों दा आं खेब लांदो आगै आंखेब थांदो प्रिति आरो गुमैनो फन हरबाय दा थाखा न'खरा सान्थि जाया मा हरा बिबोना बिगुमैनो फन हरनो मोना दे थाथ'दो जावैसो हाख्ला बे नानिजोंनो मोजां रायजो जादो मास मोनसेनि गेजेरावनो ज' आलासि जानो लिंहरगोन आं नोंसोरखौ थौ जावैसो आंखेब नै जायगोन आं नोंसिनाव आलासि ओरैनो असमानल' खालामबाय दा गोदाव सोराव सप्ता खनसे ओंखाम जालां बेदरल' जाबाय थागोन आं फिथाइ सामथाइल' जाबाय थागोन आं फैया गांला